जाया अलरेडि डेपुटि चिफ जाबाय बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों जे जोंनो डेपुटि चिफखौनो नांगौ जोंनि एमएलए नाङा खारन 20 बोसोर एमएलए मावखांखाबाय बिथाङा बेखायनो बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों सिं सिं अवायबा दिपेन बर'नियावनो थागोन आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों जे पार्टि नायनाङा नोंथांमोना केन्डिडेटखौ नाय आरो हारिनि सार्थनि खोथाखौ नाय आरो आद्रा थानाय जातीय एजेन्डा सिमा बारायनांगौ गामि सोनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 125 एमेन्डमेन्ट खालामनांगौ समस्ति बारायनांगौ बिधान सभानि प्लेटफर्माव थांनानै आवाज होनाया आंनि डिउटि आरो गोदोबो आवाज होदों दिनैबो आवाज होगोन उनावबो आवाज होगोन जोंनि जायफोरा यां जेनेरेसन जायफोरा निउ भटार यां भटार हिन्जावसा हौवासा बयबो स्कुल कलेजाव फरायनाय आरो जायफोरनि फरायनाया जोब्बाय बिथांमोना दिनै मोनसे गोदान स्ल'गान होदों जेन जेड स्टेन्डस फर दिपेन बर' होननानै बिथांमोना आंनि सायाव जि फोथायनाय बिसास लाखिदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद बावदों आरो दिनै हारि बासियालासिनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गुबुन गुबुन रावारि गुबुन गुबुन धोरोमारि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया दिनै ओंखारबोदों जे सासे यां लिडार इयुथ लिडारनो जोङो एबाराव बिथाङा मा मावनो नागिरदों बिनि थाखाय जोङो समर्थन होनांगौ आरो दिनै प्राय बेयाव हाजारनि खाथि खाथि स्टुडेन्टफ्रा बाहागो लाफैदों जायफोरा आउटगयिं स्टुडेन्ट बाहागो लाफैदों आरो बयबो बुंदों जे एबाराव इयुथआनो डिसिसन लागोन आरो बेखायनो आङो बिथांमोननि जि मोनसे इनिसियेटिभ थारैनो आङो बिथांमोनखौ धन्यबाद होदों जों नुदों नेपालाव बांलादेशआव जेन जेड बिमुं होनानै सरकार सोलायदों किन्तु दा बेयाव भायलेन्स जादों बेयाव बुथारलायनाय जादों उदालगुरिनि जेन जेड जिखिनि दङ बिथांमोना बुंदों जोङो गोजोन सान्थि अनलायनाय आरो स्टुडेन्टनि इउनिटि बा इयुथनि यां जेनेरेसननि इउनिटिनि थाखाय जोङो पिस आरो इउनिटिनि गेजेरजों हारमनिनि गेजेरजों उदालगुरियाव बिधान सभा समस्तियाव ट्रेक्टरनि सावगारियाव दिपेन बर'नो भट होनानै जोङो एबाराव पलिटिकेल सिनारिय'खौ चेन्ज खालामगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो आं बिथांमोननो कमिटमेन्ट होदों नोंथांमोननि साख्रि बाख्रि जिखिनि कम्पिटिटिभ एग्जाम एपिएससि इउपिएससि आइएएस आइपिएस डाक्टर इन्जिनियार एडिआरए बेंकिं रेलवे जेसेबां दङ कचिंनि बेबस्था खालामगोन बिथांमोननो स्कलारशिप होनायनि बेबस्था खालामगोन बिथांमोना जिखिनि एन्टारप्रिनियरशिप स्किल बा इन्डास्ट्रि फार्मिं जिखिनि खालामनांगौ दं जायफोरा बे सेक्टराव थांनो गोसो बेनि थाखाय भारताव थानाय आसामाव थानाय इन्सटिटिउसन बेंकिंफोरखौ लाबोनानै ट्रेनिं होनाय जागोन आरो बे खोथाखौबो आं स्पष्ट बुंदों जे उदालगुरियाव नेक्स्ट टु क'क्राझार जोंनो मेडिकेल कलेज गायसननाय 2027आव इन्जिनियारिं कलेज गायसननाय जागासिनो दङ दायो आरो जोंहा पलिटेकनिक गायसननांगौ नार्सिं कलेज गायसननांगौ उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभार्सिटि आपग्रेड खालामनांगौ बे मोनसे रादायजों बे मोनसे बिथांखिजों जों आवगायदों आं मिजिंथिदों रायजो राजाखौ बुंदों आं गामियाव थांनानै आइ आफाखौ खुलुमदों आशीर्बाद लादों जे नोंथांमोना आंनि मेगनाव नाय नोंथांमोना आंनि गोसोखौ बुजि 25 बोसोर आंबो जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों 10 बोसोर आं साख्रि मावनानै आधा समावनो साबजेक्ट टिचार जेराव बिराद मोजां दरमा दङमोन बिराद मोनसे सान्थि परिबेसनि स्टुडेन्टखौ फोरोंनानै आरामसे थुनलाइनि खामानि सोलोंथाइनि खामानि मावनो हायोमोन बेखौबो आं रिजाइन होदों बे गासैबो त्याग खालामनायनि उनाव रायजो राजाया आंखौबो एसे नायहर आंखौबो एसे अन बिएलटिनो खेबसे चान्स होबाय एनडिएफबिनो खेबसे चान्स होबाय गोदो 91आव 2001 सनाव एबसुनि माखासे बिबानगिरि दैदेनगिरिनो आन्दलननि सार्थआव खेबसे सुबिदा होबाय 2025नि उनाव दिनै 2026 आरो बे 26नि 15टा बड'लेण्डनि बिटिआरनि जिखिनि समस्ति दङ बिनि गेजेराव उदालगुरियाव जिहेतु आंखौ रायजोफ्रा हांख्रायनाय बायदि आं गेलेबाय बयबो अनसायनांगौ होननानै आं बुंदों बाखि पार्टिया गेलेगोन आं बुंदों जे पार्टि नायनाङा आङो इउपिपिएल दोलोआव दङ ट्रेक्टरनि सिम्बोला आंनि आरो सिम्बोल हिसाबै 1 नम्बर सिरियाल नाम्बार दा 1 नम्बर नालाय बियो जोंनि लाकि नाम्बार 9 नम्बराबो जोंनि लाकि 1 नम्बर माने भटआवबो 1 नम्बर देरहानायाबो 1 नम्बर आरो बयबो जेला इभिएमखौ नायगोन 1 नम्बराव ट्रेक्टर नुयोबा बेयावनो थुगोन आरो बे फुंनि 7टा बाजानिफ्राय 9टा बाजासिम बे ट्रेक्टराव थुयै थुयै जेला गोसोम जागोन 9टा बाजानिफ्राय
सारिता बाजारनि गेजेराव जायफोरा भट होगोन बे ट्रेक्टरावनो उथुगोन साइक'लजिकेल मोनसे इम्पेक्ट गोलैयोना बयबो ट्रेक्टरावनो होनानै गोसोम खालायबायबा अब्लाथ' नोङो 1 नम्बरावनो बयबो थुगोन दा बेखायनो जायहा अलरेडि डेपुटि चिफ जाबाय बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों जे जोंनो डेपुटि चिफखौनो नांगौ जोंनि एमएलए नाङा खारन 20 बोसोर एमएलए मावखांखाबाय बिथाङा बेखायनो बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों सिं औवाया दिपेन बर'नियावनो थागोन आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों जे पार्टि नायनाङा नोंथांमोना केन्डिडेटखौ नाय आरो हारिनि सार्थनि खोथाखौ नाय आरो आद्रा थानाय जातीय एजेन्डा सिमा बारायनांगौ गामि सोनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 125 एमेन्डमेन्ट खालामनांगौ समस्ति बारायनांगौ बिधान सभानि प्लेटफर्माव थांनानै आवाज होनाया आंनि डिउटि आरो गोदोबो आवाज होदों दिनैबो आवाज होगोन उनावबो आवाज होगोन थेंक इउ